सॉरी, बिल्कुल सॉरी। तो मेरा कुछ प्रॉब्लम हुआ। मैंने लाइव गया था, तो लाइव में मुझे कोई मुझे कोई नहीं देखा। कुछ प्रॉब्लम आ गया, थोड़ा सा टेक्निकल प्रॉब्लम हो गया मेरा, इसीलिए मैं फिर से लाइव आ रहे हैं। आप लोग आ जाओ फिर। थोड़ा तो टाइम लगेगा क्योंकि फिर से लाइव दे रहे हैं मैंने। तो एक आ गया है। ओके, वेलकम टू माय लाइव स्ट्रीम। क्या खाना खा रहा है? तो मैं दाल से खाया हूँ। दाल नङालै, दालि नङा, सरि। आलुसोमोन ओंख्रिया, दालि बुंफ्लांदों पटनो। आलु ओंख्रिमोन। ओमफ्राय मटर, बिदिनो लाइ ओरै मिक्स मैगं भाजि। लाइभ होदोंमोनलै आं मोनसे, ओमफ्राय लाइभआबो सोलिबाय दंमोन, ओमफ्राय लाइभ होफुनायावनो माबा फ्लिप फ्लिप जाबाय थादों फना, ओमफ्राय आं बिराद खस्थ' मोननानै दाननानै गोदान लाइभ होफिनबाय आं। एसे आराम भिउस फैखाबायमोन। मा खालामदों नोंलाय? पाठशाला थाङाखै? पाठशालायाव थांनाय जायासै बिकज मोसालानो रुपसना। मोसाला होनबाय, माने मोसानाया मोसागौमोन, ओमफ्राय रुल्सआ एसे टाफ जादों। माने 12 मिनिट्स मिनिमाम खमैबो 12 मिनिट्स मोसाथारनांगौ जाहैबाय। ओमफ्राय 12 मिनिट्स मानि मोसानाया पसिबोल नङा, माने एसे गोबावनिफ्राय प्रेक्टिस थानांगौ नालाय। बेखायनो थांगोन नायनो, ओरैनो माबायदि मोसायो, माबायदि जायो पारफर्मफोरा, बेखौ नायनो थांगोन जाहैबाय। नाथाय पारफर्म खालामथ'ला जाहैबाय बे बाराव। नेक्स्ट बाराव जेब्ला जायो अब्ला खालामसिगोन जाहैबाय। बुजिबाय दा खोथाखौ?
अके अके बुजिबाय बुजिबाय दा खोथाफोरखौ गेरेमसा मा खालामदों नोंलाय मा खालामदों I'm ready to be out out माने बबेनिफ्राय आउट जानोसै नोंलाय न'आव फैहांदो नामा ना मा जाखो टु फर वाचिं अके नायनायनिफ्राय आउट जानोसै लाइक होदो लाइक होदो लाइक हो फ्रम हम फ्रम रुमनिफ्राय नोङो न'आव थांहांदो नामा होमबा ना मा जाखो I mean go अके सालबारियाव थांहांदो आरो ना इभिनिं वाक ना मा होनो इदिखो बेलासिनि थाबायग्लांनो थांहांदो जाहैबाय आरो ना थ' गाइस लाइभ स्ट्रिमखौ आं एसेयावनो फोजोबथ'बाय दे आं लाइभ होफिनगोन लोगो लोगोनो लाइभ होफिनगोन आङो र' रेस्ट लाय होनदों आङो